आं दिनै लाउथि पावार प्रजेक्टआव थांनो ओंखारदों नोंथांमोना आंजों लोगोसे फैफादो थेंक इउ दा नै सफैबाय जोङो लाउथियावहाय बेयो पिकनिक स्पट बेयो पिकनिक जाफैग्रामोन गोदो दाथ' रावबो जाफैला जाहैबाय बे जायगायावहाय पिकनिकखौ बन्द' जाथ'नानै दङ जाहैबाय बिराद समायना रमायना गोजा गोजि हिमालय हाजोखौबो नुहुरलायो दैया जा गिदिर गिदिर मोजां मोजां गिदिर आरो बे बेवहाय कारेन्ट प्रडाक्सन खालामो जाहैबाय दैयावनो बसायनानै दोननानै कारेन्ट दैसायावहाय मेचिनखौ बसायनानै दोनबाय आरो कारेन्टखौ बेनिफ्रायनो प्रडाक्सन खालामबाय पावर्टी नैबे इरिगेसन सुइस गेट नायनोसै बिराद गिदिर 18टा जोंनि फकान दङ क'क्राझारावहायबो बिराद गिदिर बेबायदि दंलायलायो सुइस गेटआ नायनो बिराद समायना रमायना बेजोंनो गारिबो खारो लं लं बासा जों कारिगावसिम सफैनायनि बै गुवार लांदाङावहाय बे पिकनिक जाग्राफ्रा गोदो फैयोमोन दा दासान्दि गैथ'वा दाथ' पिकनिक जानायनिबो सम नंखाया जाहैबाय नालाय गैथ'वा आरो दा बिराद मोजां सिनारिया बेफोरावहाय भिडिअफोर खालामनो मोजां जागौमोन